गिबि-गिबियाव गासैबो मानगोनां मेलेमजिबि रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि बे भिडिअ बरायना लाग्रोनाय जाबाय। लोगोसे बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरनिसिम गोदान बोसोरनि गोजोन हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। लोगोसे आफा बोराइ बाथौनि अननायाव बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफ्रा अराय सम मोजाङै मोजां थाबाय थानो हालांथों। गासैनिसिमबो हेपि रंजालि बैसागु। दिनै मोनसे टपिक्सनि सोमोन्दै सावरायगोन, बेनो जाबाय ट्राइबेल बेल्ट्स एन्ड ब्लक्स। दिनै जोंनि बर' हारिया थांनाय बेसेबा गोलाव समाव आबसु पिटिसि गावजों गावनि गेजेरावनो दानलाय सुलाय खालामनानै बुलाय सुलाय खालामनानै गावथारलायनानै बेसेबांबा गावबा गावनि आखायावनो गावनो गाव माने फोजोबलायनाय माखासे गोथां दुखुनि जारिमिनफोरा थांबाय। आरो दिनैनि बे समाव जोंनि बिटिसि पलिटिकेल सिस्टेमखौ लानानै पलिटिकेलनि माखासे सैथो बाथ्राफोरखौ लानानै सोरबा पलिटिकेल लिडारखौ अबजेक्शन कुइसन खालामहरोब्ला बै लिडारनि बै पलिटिकेल पार्टिनि सामसागिरिफ्रा गावथारनाय जागोन, गावनाय जागोन। दा गावथानोब्ला बे गावग्रा आइजेंखौ बबेनिफ्राय मोनखो? जाय मानसिया दिनै गावनायनि बाथ्रा बुंदों निस्सय बे मानसिनाव बे गावग्रा आइजेंआ दङ। आरो जेरैबायदि बाथ्रा बुंदों बे मानसिया गावनि बाथ्रायावनो गावनि कमेन्ट्सआवनो दिनै अलरेडि हाखराव गाब्रनानै दङ। गोसोबा बेफोरबायदि बाथ्रा बुंग्रा मानसिफोरखौ इमिडिएटलि एक्शन लानो हायो, मालाबा बासायनो हाया। नाथाय बर' फिसा हिसाबै जोङो गोलाव लामानि बाथ्राखौ साननानै कनसिडार खालामनानै दोनबोदों आरो दिनैसिमबो दोनथ'गासिनो दङ। दिनै जोंनि बर' हारिनि बिखायाव जेसेबांखिनि जोलैनि हांगार सिस्टेमनि बाथ्रा बुंग्रा दङ, जोंनि बर' हारिनि बिखायाव बैफोरबायदि सुबुंखौ जोंनो एक्सुवेलि नाङा। आरो बैफोरबायदि सुबुङानो मोनफ्रोमबो बिटिसि बिसायख'थि खाथि सफैब्लाथाय माखासे पलिटिकेल इस्युफोरखौ पार्सनेल इस्युआव कनभार्ट खालामनानै गावजों गावनि गेजेराव माने बुलाय सुलाय दुंहाव थासारि सोमजिहोबाय थायो। दिनै ट्राइबेल बेल्ट्स एन्ड ब्लक्सनि प्रब्लेमा जोबनो थाङाखै। जोंनि बे ट्राइबेल बेल्ट्स एन्ड ब्लक्सनि हायाव नन ट्राइबेल हारिनि सुबुंफोरा दखल खालामनानै दिनैसिमबो जाबोगासिनो दङ। आरो जोंनि ट्राइबेल बेल्ट्स एन्ड ब्लक्सनि हाखौ बै नन ट्राइबेल हारिनि सुबुंफोरा गावसोरनि नामाव रेजिस्ट्रेसन खालामनानै लानो हानाय मोन्थाय माबोरैहाय मोनखो? मानगोनां बेल्टि ब्रादार्समोनखौ जोङो सनमान होयो, सनमान खालामो। बिथांमोनाबो हारिनि थाखाय आखायाव आइजें लानानै दावहा नांबोदोंमोन। बेनि उनावहाय गोलाव समनि उनावहाय बिथांमोना मोनसे पिस एकर्डनि गेजेरजों 2003 10 फेब्रुवारि बिटिसि एकर्डनि गेजेरजों मोनसे एग्रिमेन्टआव फैयो। बिथांमोननि बे बिटिसि एकर्डनि गेजेरजोंनो मोनसे पलिटिकेल रुलिं सिस्टेमखौ जोङो मोननो हादोंमोन। दा बे बिटिसि एकर्डनि उनावहाय जेब्ला मानगोनां हाग्रामा महिलारि बिथाङा बिटिसि पलिटिकेल सिस्टेमाव सिएमनि चेयाराव जिरायनानै बिटिसिखौ 17 इयार्स सालायबोबाय। हारिखौ रैखाथि होनो थांनानै गावबा गावनि आखायाव आइजें लानानै दावहा नांबोनायनि थाखाय जों दिनै रोजा रोजा साबायखर बावगोन। नाथाय पलिटिकेल सिस्टेमनि बाथ्राखौ बुंनो थाङोब्ला जायफोर जोंनि हारिनि प्रब्लेम इस्युफोरा जेंना जेथोफोरा बे पलिटिकेल सिस्टेमनि गेजेरजों बोस्रांनानै लानो हायो आरो होजायो। दा बैफोर जोंनि हारिनि माखासे इम्पर्टेन्ट पलिटिकेल सिस्टेमनि गेजेरजों सुस्रांनो हाथावना माखासे जेंना जेथोफोरखौ मानगोनां हाग्रामा महिलारि बिथांनि पलिटिकेल रुलिं समाव जोङो फोसाबना होनायखौ बा बोस्रांना होनायखौ जों दिनै नुबोआखै। स्पेशलि ट्राइबेल बेल्ट्स एन्ड ब्लक्सनि बाथ्रा। दिनै ट्राइबेल बेल्ट्स एन्ड ब्लक्सनि बाथ्राखौ बुंनो थाङोबा 1947 मायथाइनि बाथ्रा, जेराव जोंनि बे ट्राइबेल बेल्ट्स एन्ड ब्लक्सखौ ब्रिटिश गभर्नमेन्टआ, ब्रिटिश कलनियेल गभर्नमेन्टआ जोंनि बे ट्राइबेल हारिखौ, आसाम स्टेटनि सिङाव थानाय ट्राइबेल हारिखौ फोथांना लाखिनो थाखाय, बे हारिखौ फोथांना लाखिनाया मोस्ट इम्पर्टेन्ट। बेनि थाखाय जोंनि बे ट्राइबेल हारिनो मोनसे बेल एन्ड ब्लक एरियाखौ दानानै होलाङो। जोंनि बर' हारिनि लिडार आरो पलिटिकेल लिडारफ्रा बे ट्राइबेल बेल्ट्स एन्ड ब्लक्सनि इस्युखौ दिनैसिमबो क्लियार खालामनो हायाखै। जेराव जोंहा बे ट्राइबेल बेल्ट्स एन्ड ब्लक्सनि थाखाय आखायाव सेखाजों रुवा लानानै दावहा नांनांगौनि दरखार गैया। बेखौ स्टेट गभर्नमेन्ट आरो सेन्ट्रेल गभर्नमेन्ट थ्रुयैनो बेखौ क्लियार खालामनानै इफेक्सन खालामनानै होथारनांगौ। मानगोनां हाग्रामा महिलारि सारा 17 इयार्स बिटिसिखौ सालायबोदों। बिथांनि बे 17 इयार्स बिटिसि सालायबोनाय समाव जोंनि ट्राइबेल बेल्ट्स एन्ड ब्लक्सनि इस्युआ अलरेडि डिस्ट्रिक्ट लेभेलसिम इफेक्सन खालामनांगौनि थाखाय अर्डार फैदोंमोन। नाथाय मानि थाखाय इफेक्सन खालामनो हायाखै? मानि थाखाय? थारमाने जोंनि बिटिसि पलिटिकेल सिस्टेमखौ जाय रुलिं खालामदोंमोन, बिटिसि गभर्नमेन्टखौ जाय रुलिं खालामदों, बिसोर पलिटिकेल लिडारफ्रा प्रेसार होआखै।
गावबागाव भट बेंकनि थाखाय दिनै गुबुन हारिफोरासो जोंनि बिटिसि पलिटिकल सिस्टेमनि भट बेंकनि थाखाय एसेबां इम्पर्टेन्ट जाबायना दिनै अबैध बांलादेशीफोरासो जोंनि बिटिसि पलिटिकल सिस्टेमनि भट बेंकनि एसेबां इम्पर्टेन्ट जाबायना दिनैयो दा समाव मानगोनां प्रमद बर' बिथाङा जोंनि बिटिसि गभर्नमेन्टखौ सालायगासिनो दङ दिनै प्रमद बर' बिथाङाबो ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि बाथ्राखौ दिनै सिरियासै एक्सन लानायखौ जों दिनै नुनो मोनाखै हाग्रामा महिलारि बिथांनिफ्राय लानानै प्रमद बर' बिथांमोननिसिम जेसेबांखिनि पलिटिकल लिडारफोर दङ बे ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि इस्युखौ मानो इम्पर्टेन्ट लायाखै मा कारनाव मा जाहोनाव दिनै प्रमद बर' बिथांनि दैदेननाय बिटिसि गभर्नमेन्टनि समाव बिजेपिनि मा नाममोन बे लिडारा अरुप कुमार दे ना तुमराव बांलादेशी आमराव बांलादेशी दा बे बाथ्रानि सायाव दिनैयो दानि बिटिसिनि सीएम प्रमद बर' बिथाङा मानो बाथ्रा बुङाखै मा कारन अब्ला दिनै बांलादेशीफोरासो जोंनि बर' हारिनि बेसेनजों लानानै फैनाय मोनबोनाय बिटिसि पलिटिकल सिस्टेमाव मा राजा जानो माने सुबिदा मोनगासिनो दं नामा हा दिनै अब्ला जोंनि बर' हारिनि बेसेनखौ बर' हारिनि बेसेनजों लानानै फैनाय पलिटिकल सिस्टेमखौ फानै फानै जायै माने जोंनि बर' हारिखौ बे पलिटिकल सिस्टेमनि गेजेरजोंनो फोजोबस्रांनायनि माने फर्मुलाखौ लागासिनो दं नामा सोर दिनैयो सोर बिनि दायनिगिरिया सोर हा नोंसोरो माने बर' हारिनि बेसेनखौ फाननानै बिल्डिं लुदों दामि दामि गारियाव नोंसोर बेरायदों बेखिनिखौल' नोंसोर रोंदों मा इस्यु जोंनि हारिनि इम्पर्टेन्ट इस्युफोरनि सायाव नोंसोर नोजोर हो आरो बे बिटिसि पलिटिकल सिस्टेमनि पलिटिकल जा पावारफोर बे पलिटिकल पावारफोरखौ नोंसोरो बाहाय बे स्टेट गभर्नमेन्टनि पलिटिकल सिस्टेमनि सिङाव थानानै जोंनि बर' फिसाफोरनि सिगाङाव पलिटिकली गोदै गोदै डायलग मारि नोंसोर दाथांखा सिदा बाथ्राखा दिनैयो जोंनि बिटिसि पलिटिकल सिस्टेमाव दिनैनि बे समसिमहालागैबो पलिटिकली रायजो राजाफोरनि नोजोराव गोसोआव एसेबाबो अनसायजानाय पार्टी हिसाबै बिपिएफ पार्टीया दङमोन नाथाय जेब्ला मानगोनां हाग्रामा महिलारि बिथाङा 17 इयार्स बिटिसि गभर्नमेन्टखौ सालायबाय दंमोन मानगोनां हाग्रामा महिलारि बिथाङा गावनि जायगायाव पलिटिकल थिगानो दं नाथाय बिथांजों थाफानाय आगसि आगदा बा फिल्डनि माखासे लिडारफोरा सामसागिरिफ्रा जेरैबायदि पलिटिकल सिस्टेमनि गेजेरजों रायजो राजाफोरखौ अनसायनांगौमोन अनसुंथाइ होनांगौमोन बेफोरबायदि खामानियाव बिसोर माने हेफाजाब होफैयाखै जोबोद खम होफैदों बे बाथ्राया सैथो मानगोनां हाग्रामा महिलारि बिथाङा गावनि बिटिसि गभर्नमेन्ट दैदेननाय समाव थोजासे डेभेलपमेन्टखौ लाबोनो हायाखैमोनब्लाबो गोबां रोखोमनि माने डेभेलपखौ बिथाङा मावनानै होदोंमोन बे बाथ्राया सैथो जादोंबो मावदोंबो जों जायाब्ला माबोरै मावनो हानो नंगौना नङा नाथाय दानि बिटिसि गभर्नमेन्टनि मानगोनां प्रमद बर' बिथाङा खुगायाव गोबां रोखोमनि गोबां बाथ्रा बुङो गोदै गोदै बाथ्रा बुङो आमुक मावगोन थामुक मावगोन बायदि बायदि आरो बिथांनि पलिटिकल सिस्टेमाव मानगोनां प्रमद बर' बिथांनि पलिटिकल सिस्टेमाव हाग्रानिफ्राय बन गोरान लायनानै जाग्रा मैगं फाननानै जाग्रा बेफोरबायदि थाखोनि माखासे मानसिफोरखौ दिनैयो पलिटिकलजों डिभाइड खालामनानै पलिटिकली इउज खालामनो नाजानाय आरो दिनैयो सोरबाया जुदि हाग्रानिफ्राय बन गोरान लायनानै जादोंब्ला बेखौ आरामसे जानो होब्रा दिनै सोरबाया गावनि जिउखौ दैदेननो थाखाय मैगं फाननानै जादोंबा बेखौ फाननानै जानो होब्रा दा बैफोर मैगं फाननानै जाग्रा हाग्रानिफ्राय दंफां गोरान लायनानै जाग्रा मानसिफोरखौ नोंसोर माने पलिटिकली टार्गेट खालामनानै नोंसोर माने बिदि स्प्लिट खालामगासिनो दङ बै दंफां गोरान लायनानै जाग्रा बै मैगं फाननानै जाग्रा बर' फिसाफ्रा नोंसोरनि पलिटिकल केरियाराव मा प्रब्लेम होदों जेराव नोंसोर बिसोरखौ लानानै पलिटिकली इस्यु पलिटिकल डायलग मारिबाय थायो होदों साला साफा सानैनो होनोबा हुजुब गासिनोबो हुजुब जोंनि बुहुमाव जेसेबांखिनि बर' हारिनि बर' फिसाफोर दङ जेसेबांखिनि मैगं फाननानै जाग्रा बर' फिसाफोर दङ जेसेबांखिनि हाग्रानिफ्राय दंफां गोरान लायनानै जाग्रा बर' फिसाफोर दङ बैसोर गासिबखौबो ए टु जेड केलकुलेसन खालामनानै गासिनिबो माने अनसुंथाइ हायोब्ला सासे सानैनो होनानै माने पलिटिकल इस्यु दा खालामबाय था मिथिबाय सासे सानैल' गैया जोंनि बर' हारिया दिनैसिमबो जोबोद गाहाय थाखोआव दं नोंसोर माने पलिटिकल सिस्टेमनि गेजेरजों बर' हारिनि बेसेनखौ फाननानै माने क्रर रांखौ माने ब्लेक मानि आरजिनो हादोंना बे रांजों नोंसोर माने लाक्जारि लाइफ स्टाइल देखायनानै आं गोरों आंनिफ्राय रावबो गैला बर' हारियाव रावबो गोरों गैला नाथाय नोंसोर बायदि माखासे पलिटिशियानफोरखौ जोंनि बर' हारिनि इन्टेलेक्चुवेल
साननो गोरों मेलेमजिबि बर' फिसाफ्रा दिनै नुनानै लाजियो नोंसोरनि थाखायनो बेफोरबायदि मेलेमजिबि जोंनि हारिनि बर' फिसाफ्रा दिनै बाथ्रा बुंनो दिनै गोहो मोना साहस मोना दिनै जोंनि बर' हारिनि जारिमिननि बाथ्राखौ बुंनो थाङोब्ला गोदो समनिफ्राय दिनैनि बे समसिमहालागै गावजों गावनो जोंनि बर' हारिनि मोजां सिमां सुजुग्रा जोंनि बर' हारिनि इयुथ्सफोरनि थाखाय मोजां सिमां सुजुग्रा जोंनि बर' हारिनि इयुन जेनेरेसनफोरनि थाखाय मोजां बाथ्रा एवारनेस होग्रा बर' फिसाफोरखौसो गोबां फोथैबोदों मानि थाखाय बिसोर थारमाने बर' हारिनि बिखायाव मोजां एवारनेस लाबोयो मोजां एवारनेस लाबोग्रा बर' फिसाफोरखौ जोंनि बर' हारिनि बिखायाव नाङा माने गाज्रि खुगायावल' गोदै बुंफाग्रा गोसो सिंजों गाज्रि मावग्रा लिडारखौसो जोंनि बर' हारिनि बिखायाव नांगौ जेराव दिनै जोंनि बर' हारिनि माखासे गोबां इयुन जेनेरेसनफोरा जानाय लोंनाय होबानो मानसिबो सिनायला बिनि आखल आखु सिनायला बिनि गोसोखौ सिनायला बेजों सापर्ट खालामनानै बेजों दुम दाखाल बेजों खिथु खिथु खारफाबाय थायो बेसे लासिं सिंनि बाथ्रा आरो दा जायफोर लिडारफोरा पलिटिकेल लिडारफोरा जोंनि हारिनि इयुन जेनेरेसननि लाइमोनफोरखौ जाय लामाजों लांफानो सानदों जाय लामाजों दैदेनलांनो सानदों दा बिसोरनि माखासे आखल आखुनि गेजेरजों जोंनि इयुन जेनेरेसननि लाइमोनफोरा जुदि थांबाय थायोब्ला जोंनि बर' हारिनि बिखायाव मालाबा मोजां एवारनेसनि खामानिया डेभेलप जानाय नङा बे सिदा बाथ्राखा दिनै बिपिएफनि बाथ्राखौ बुं जोंनि बा आंनि बुंनाय माखासे बाथ्राफ्रा दिनै बिपिएफ पार्टिनि थाखाय गोबां माने प्लास पइन्टआव थाङोमोन जों जुदि सोरनिबा प्लास पइन्टनि थाखाय बाथ्रा बुङोब्ला बैनि थाखाय जों नेगेटिभबो बाथ्रा बुंनो हायो दिनैयो नोंगौना मा रायजो राजा नोंथांमोन दिनै जाय सुबुङा सोरनिबा थाखाय एसेब्लाबो मोजां बाथ्रा बुंहरोब्ला बै सुबुंखौ मानो दिनै रेसपन्स होनो रोङाखै मानो दिनै मोजाङै बेबहार खालामनो रोङाखै मानो दिनै अनसायना लानो रोङाखै मा जाहोनाव दिनै जोंनि बिटिसि पलिटिकेल सिस्टेमाव गोबां रोखोमनि बेफोरबायदि पलिटिकेलि गुलाय गुजाय थासारिखौ जों नुगासिनो दङ आङो सोरबा पलिटिकेल लिडारनि बबेबा मोनसे पलिटिकेल पार्टिजों बायजानानै इउसलेस खालामजाग्रा आं सुबुं नङा आंनि थांखि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि गोथार सानस्रि सोदोमस्रि आरो थांखि बे थांखिनि बिखायाव गसंनानै जेब्लाबो हानायखिनिखौ मोजाङै मोजां आबहावाजों एवारनेस खालामलांनो नाजागोन दिनैयो जायखिजाया लिडारानो जा माबा मोनसे गोरोन्थि मावदोंब्ला बेनि फिननायखौ बियो होखानांगोन बे सिदा बाथ्राखा गोरोन्थियानो भाई दिनै आंनि माबा मोनसे गोरोन्थि जादोंब्ला गोरोन्थिनि थाखाय आं दिनै निमाहा बिखानांगोन बेखायनो मोनसे बाथ्राखौ बुंगोन दिनैयो आं मोनसे बाथ्राखौ बुंदोंमोन जे हाग्रामा महिलारि बिथाङा 17 इयार्स बिटिसि गभर्नमेन्ट सालायबोबाय नाथाय दिनैसो आपकामिं 2025 बिटिसि बिसायख'थिनि सिगाङावहायसो जोंनि हारिनि बा बिटिसि एरियायाव थानाय जेसेबांखिनि माने सुबुंफोर दङ बैफोर सुबुंफोरनि इयुथ जेनेरेसनफोरनि थाखाय बोसोरसेयाव 100 कोटि रां सेंसन खालामनायनि बाथ्रा इयुथ्सफोरनि डेभेलपमेन्टनि थाखाय बोसोरसेयाव 100 कोटि रांखौ सेंसन खालामना होनायनि बाथ्राखौ बिथाङा पलिटिकेलि डायलग मारिदों बा जोंनि सिगाङाव फोरमायदों जे बिपिएफ गभर्नमेन्टआ बिटिसिखौ सालायनो जुदि खाबु मोनोब्ला सरकार दानो हायोब्ला इयुथ्सफोरनि थाखाय 100 कोटि रांखौ बोसोरसेयाव सेंसन खालामनानै होगोन जाहैबाय दा गभर्नमेन्ट फैयोब्लासो 100 कोटि रांखौ सेंसन खालामनानै होगोन दा गभर्नमेन्ट फैयाब्लाथ' बहा हानो दा मोनसे बाथ्राया बेवहाय सोंथि बेरखांदों मानगोनां हाग्रामा महिलारि बिथां बिटिसि गभर्नमेन्ट दैदेननायनि समाव जेराव 17 इयार्स बिथाङा बिटिसि गभर्नमेन्टखौ सालायबोदों बै 17 इयार्स बिटिसि गभर्नमेन्ट सालायबोनाय समाव बिथाङा जोंनि इयुथ जेनेरेसनफोरनि डेभेलपमेन्टनि थाखाय मोजां खामानिनि थाखाय बै समाव मानो पेकेजफोरखौ मानो लाबोआखैमोन नाथाय दिनैसो मानो बै बिथांनि 17 इयार्स बिटिसि गभर्नमेन्ट सालायबोनाय समाव जोंनि इयुथ जेनेरेसनफोरनि थाखाय मोजां पेकेज मोजां डेभेलपमेन्ट पेकेजफोरखौ जुदि होनायमोनब्ला जानो हागौ जोंनि हारिनि इयुथ जेनेरेसना बेफोरबायदि थासारियाव थानो गोनां बाध्य जानाय नङामोन जोंनि इयुथ्सफोरखौ पलिटिकेल सिस्टेमनि गेजेरजों जेरैबायदि नायबोनांगौ जेरैबायदि अनसायबोनांगौ जेरैबायदि सुबिदा होनांगौ बै 17 इयार्सआव बेफोरबायदि सुबिदाफोरखौ बेफोरबायदि अनसायनायफोरखौ मोनबोआखैमोन बा होबोआखैमोन नाथाय बिसोर दिनै रियेलाइज खालामदों इयुथ्सफोरा बेसेबां इम्पोर्टेन्ट इयुथ्सफोरा हारिनि थाखाय बेसेबां इम्पोर्टेन्ट इयुथ्स जेनेरेसना पलिटिकेल सिस्टेमनि थाखाय बेसेबां इम्पोर्टेन्ट दिनै खुगाजों बुंबा जानाय नङा जेराव 17 इयार्सआव जाय खामानिखौ मावाखै दिनै बिटिसि गभर्नमेन्टआव बिपिएफ गभर्नमेन्ट फैफिनोब्ला जों इयुथ्सफोरनि थाखाय 100 करोड़ रांखौ जों सेंसन खालामनानै होगोन बियो मा बेसेबां फोथायजाथाव बाथ्रा जाखो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन जेराव 17 इयार्सआव दिनै बे खामानिखौ होबोआखैमोन दिनै गोदानैसो बेफोर बाथ्राखौ बुंफैदों
जोबोद साननो गोनां बाथ्रा दिनै जोंहा बुंनो हानाय मोन्थाय दङ जों दिनै ओरैबायदि इयुथ्सफोर दङ जेराव जोंनि हारिनि पलिटिकेल सिस्टेमा मोजाङै मोजां जाथों साननानै जोङो सापर्ट होबाय बायो दिनै बिटिसि पलिटिकेल सिस्टेमाव बिपिएफआव इउपिपिएलआव जेसेबांखिनि पलिटिकेल कर्मचारिफोर दङ जेसेबांखिनि पलिटिकेल मेम्बार्सफोर दङ बेनि अनगायै 3 गुन पलिटिक्सनि बाहेराव थाग्रा बर' फिसाफोर दङ जायफोर पलिटिक्सजों खुनु मोनसे सोमोन्दोआनो गैया दा बैफोर पलिटिक्सजों सोमोन्दो गैयै बर' फिसाफोरा जों दिनै डिसाइड खालामो सोरबा पलिटिकेल लिडारनि माबायदि डायलग मारिदों जों बेखौ माने एग्जामाइन खालामनानै नायो बेनि उनावहाय जोङो डिसिसन लायो डिसाइड खालामो दिनै 3 गुन दङ 3 गुन पलिटिक्सजों रिलेटेड गैयै सुबुंफोरा दिनै 3 गुन दङ हा दिनै आबां जाबां बाथ्रा बुंबा जानाय नङा दिनै जोंनि बर' हारिनि बिखायाव ओरैबायदि गोरों गोरों सुबुंफोर दङ ओरैबायदि सान्थौ मेलेमजिबि सुबुंफोर दङ जायफोर सुबुंफोरानोखि माखासे जोंनि बर' हारिनि बर' फिसाफोरनि थावथि फावथिनाफोरखौ दिनै नायगासिनो दङ मानो दिनै नोंबा नों आंबा आंना हा बेफोरबायदि पलिटिकेल सिस्टेमखौ लानानै धमकी होलायनाय बुलायलायनाय नागिरनाय बहानिलै लाजियाखसै बबे स्टेटआव बबे जायगायाव दिनै पलिटिकेल सिस्टेमनि गेजेरजों गाव गावनि गेजेरजों बिदा फंबायनि गेजेराव बुलायलायनाय धमकिलायनाय बबाव नुफिनदो लाजियाखसै हा दिनै आसाम स्टेटनि बाथ्राखौ नाय दिनै एजिपि दं बा बायदि बायदि पार्टिफोर दङ दा बेफोर पार्टिफोरखौ आसामिस हारिनि सुबुंफोरा दिनै गासिबो माने कन्ट्रल खालामजोबो लिडिं खालामजोबो हा नाथाय बिसोरो गावबा गावनि पार्टिखौ लानानै गावसोरनि गेजेराव माबाफोर बेफोर धमकी होलायनाय होसोलायनाय जागोन गावनाय जागोन बेफोरबायदि बाथ्रा बुंनाय नों नुफेरदों ना हारिनि सेन्टिमेन्टेलखौ हारिनि फिसाफोरनि हारिनि सुबुंफोरनि सेन्टिमेन्टेलखौ जाय सुबुङा बे गोसो मेलेम बिखायाव लानो रोङा बे सुबुङा जेब्लायबो हारिनि बिखायाव गुबुंले बाथ्रा फोसावनानै गुबुंले थासारिखौ सोमजिहोनो नागिरबाय थायो बे बाथ्रा खिन्थु सैथो मिथिबाय मानगोनां रायजो राजा नोंथांमोन दिनै जोङो जोंनि माखासे प्रब्लेम इस्युफोरखौ लानानै पलिटिकेल सिस्टेमनि गेजेरजों गोदाननिफ्राय गोदान आफाद जोनोम होबाय थाबा जानाय नङा दिनै जोंनि बर' हारिनि माखासे जेंना जेथोफोरखौ सुस्रांनांगौनि थांखियै जोंनि बर' हारिनि बर' समाजनि बिखायाव सोमजिबाय थानाय गुबुंले बारहावाखौ सुस्रांनांगौनि थांखियै गोदाननिफ्राय गोदान आफाद जोनोम होबानो जे जोङो सल्भ खालामनो हागोन बेयो मालाबाबो जानो हानाय नङा जेसेनो गोदान आफाद जोनोम होगोन जेसेनो गोदान आफादखौ जोङो जोनोम होनानै जोंनि गेजेराव फोसावबाय थागोन एसेनो जोंनि बर' हारिनि बर' फिसाफ्रा फिसा फिसा बाहागोआव गावस्राजोबनानै थागोन आरो बे फर्मुलाखौनो दिनै एन्टि बड' हारिनि सुबुंफोरा पलिटिकेल लामाजों नन पलिटिकेल लामाजों डिभाइड खालामनो नाजागासिनो दङ दिनै गुबुन हारिनि सुबुंफोरनि आथिं सिङाव थानानै गुबुन हारिनि पलिटिकेल सिस्टेमनि सिङाव थानानै मा खालामनो सानदों मानगोनां प्रमद बर' बिथां मानगोनां हाग्रामा मल्लिक बिथां आरो लोगोसे जोंनि हारिनि गेजेराव जेसेबांखिनि पलिटिकेल लिडारफोर दङ आरो जोंनि हारिनि गेजेराव दा समाव जेसेबांखिनि इन्टेलेक्चुएल मेलेमजिबि सुबुंफोर दङ नोंथांमोना एसे साननानै नायदो नोंथांमोना दिनै सोरनिबा पार्सनेला जानानै बाथ्रा बुंनायनिफ्राय गोजानाव था दिनै हायोब्ला इउनाइटेड जा स्ट्रं जा मानि थाखायथ' सोमावसारदोंमोन मा घन्टानि थाखाय सोमावसारदोंमोनलै हा दिनै गावबा गाव पार्सनेल खामानिफोरखौ माने बेनिफिट्स लालायनो थाखायसो जों सोमावसारदोंमोन नामा मा घन्टानि सोमावसारदोंमोन अब्ला जोंनि बर' हारिखौ रैखाथि होनो थांनानै जोंनि बर' हारिखौ उदांस्रि खालामनो थांनानै जेसेबांखिनि बर' फिसाफ्रा दिनै जोंनि बर' हारिनि थाखाय गावबा गावनि बेसेन गोसा जिउखौ बावसोमलांबाय बैसोरनि बावसोमलांनाय गोथार जिउमाया दिनै बहा मिनिंफुल जाखो दिनै जों सनमान होनो रोंदोंना हा दिनै जों सनमान होनो रोंदों हा मानि थाखाय बिसोरो गावबा गावनि बेसेन गोसा जिउखौ जोंनि बर' हारिनि थाखाय बावसोमलांखो बेनि मिनिंआ बहा थाखो हा दिनै जों गावजों गावल' माने डिभाइड जानायखौ बिराद एक्सपार्ट बिदियाव रोंदों इउनाइटेडखौ मानो रोङा मोनसे सिटखौ लानानै सेख'लायबाय थानो लाजियाखसै नोंसोरो हा रांल' नांगौ नामा सोरनिबा बर' फिसानि बेसेनखौ फाननानै बा जायखिजाया जोंनि बर' हारिखौ खहा खालामनानैब्लाबो माने रां मोनबानो जायो नामा लाजियाखसै मानि थाखाय सोमावसारदोंमोन दानि जोंनि दा समाव थानाय बर' हारिनि जेसेबांखिनि पलिटिकेल लिडारफोर दङ इन्टेलेक्चुएल मेलेमजिबि सारमोन दङ मानि थाखाय सोमावसारदोंमोन बेनि फिननायखौ बुहुमनि साफ्रोम बर' फिसाफ्रा सोंनांगौ बे पलिटिकेल लिडारफोरनाव सोंनांगौ जायफोर लिडारफोरानोखि गावजों गावनि गेजेराव गावबा गावनि सार्थ बादिखौ लानानै सानफ्रोमबो डिभाइड एन्ड रुल पलिटिकेलि नन पलिटिकेलि गेम प्ले खालामबाय दं मानि थाखाय सोमावसारदोंमोन आरो दिनै बेनि मिनिंआ बहा सोमावसारनायनि मिनिंआ बहा लाजिनांगौ गोजोन्थों जय बर' हारिनि जय बर' बिमानि